बर' माहारियारि फरायसा आफादनि जे थर्ड एनुअल कनफारेन्स आरो फार्स्ट ट्राइबल पिपल्स कनक्लेव बे हाबाफारिया मैयानिफ्रायनो जागायबाय गाबोनसिमहालागै जागोन आरो जोंहा सेथि हिसाबै फार्स्ट सेमिनारखौ जोंहा लाबाय आरो बे हाबाफारियावनो मानगोनां चिफ गेस्ट हिसाबै जोंहा बारग' बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डेपुटि कमिशनार जनिं जिकादार बिथाङा बाहागो लाफैबाय आरो बेजों लोगोसे एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोंहा गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट आरो दानि अल आसाम ट्राइबल स्टुडेन्टस इउनियननि जोंहा मानगोनां चिफ एडभाइजार राजु दिउरि बिथाङाबो बाहागो लाफैबाय आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनिनो बे ओनसोलनिनो बर' राइटार्स एकाडेमिनि मानगोनां आफादगिरि राजेन बसुमतारी बिथाङाबो बेवहाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो जोंहा बारग' IRS आरो बारग' कमिशनार अफ इनकाम टेक्स जनकलाल बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंहा मानगोनां वर्किं प्रेसिडेन्ट बड'लेण्ड जनजाति सोरांसा मन्चनि मानगोनां वर्किं प्रेसिडेन्ट दावराव दिख्रिन नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां आलासिफोर दं आरो बेनि गेजेरावहाय जोंहा मेघालयानि मानगोनां खासि स्टुडेन्टस इउनियननि गाहाय नेहाथारि बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे मेघालयानिनो गार' स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो त्रिपुरा स्टुडेन्टस फेडारेशननि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंहा डिमासा स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरि आरो अल आसाम ट्राइबल स्टुडेन्टसनि मानगोनां आफादगिरि आरो बेजों लोगोसे गोबां जोंहा स्टुडेन्टस नेता बिथांमोनाबो बाहागो लाफैदों दा जोंहा दिनै नैबे फार्स्ट सेथि जिसु सेमिनार जेथे फार्स्ट ट्राइबल पिपल्स कनक्लेभनि बे हाबाफारिया जागासिनो आरो बे हाबाफारियाव गोबां जोंनि ट्राइबेलनि समस्या जोंनि बर'नि समस्या आरो आसामनि ट्राइबेल थागिबिफोरनि समस्या आरो सा सानजा भारतनि ट्राइबेल थागिबिफोरनि समस्या बिनि सायाव जों गुवारै सावरायदों आरो फैबाय थानाय समावहाय खौसेयै जोङो माबोरै जोंनि जेंना आरो जेंसिखौ ट्राइबेलनि समस्याखौ जोङो दिनै सुस्रांनो हागोन बिनि सायाव जों इउनाइटेडनि ट्राइबेल दैदेनगिरि बिथांमोना दिनै जोंनि बे सेमिनारनि गेजेरजों सावरायलायदों आरो बेवहाय जोंहा हाबाफारि हिसाबै जोंनि नैबे फैबाय थानाय समावहाय जोंनि आसामनि जे ट्राइबेलफोरनि समस्या जे आसामनि जोंहा दिनै जे बर'फोरनि जेनेबा जेंना आरो जेंसि जोंनि हा हुनि मोनथाय जोंनि हा हुनि जिथु प्रटेक्सन आरो जिथु राजनितिक अधिकार जे जोंहा दिनै थामोनथा रैखाथि राव हारिमु धोरोमखौ जि प्रटेक्सन होनांगौ भारतनि आयेन बादे दा बेफोरनि सायाव जों गोबां जेंना आरो जेंसि सायाव सावरायदों आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै गोबां आसामनि ट्राइबेलफोरनि समस्या जोंहा आसामावहाय गोबां ट्राइबेल्सफ्रा दिनै काउन्सिल दङ नाथाय बे काउन्सिला दासिमबो मोजां आसामनि सरकारजोंहाय इमप्लिमेन्टेसन एबा नोजोर होजायाखै बिथांमोना दिनै बेखौ आपग्रेड खालामनो थाखाय बिथांमोना 6 शिड्युल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिदों आरो दिनै बेजों लोगोसे कार्बिफ्रा दिनै डिमासाफ्रा 6 शिड्युल थासासेयावबो बिथांमोना बेखौ आपग्रेड खालामनो थाखाय स्टेट विदिन स्टेटनि थाखाय बिथांमोना डिमान्ड खालामदों थिग बिदिनो बर'फ्राबो जोंहा दिनै बिटिसि दङब्लाबो दा बिटिसिनिखौ मर पावार नांगौ होननानै जों आलादा रायजो नांगौ होननानै जिहेथु बर'फ्राबो डिमान्ड दं दा जोंनि जेंनाफ्रा जेंसिफ्रा जोंनि डिमान्डफ्रा जोंनि आसामना एखेयानो बेनि थाखायनो जों मोनसे जौस्राङाव जिरायनानैनो जों आरो गुबुन जोंहा सा सानजा भारतनि ट्राइबेल दैदेनगिरि एबा ट्राइबेलफोरनि इसुफोरनि जि जेंनायाबो एखेयानो नाथाय बिथांमोना मोनदों जानो हागौ आलादा रायो नाथाय भारतनि संबिधान बादे जे समान मोनथाय मोननाय जोंनि सोलोंथायानो हक जोंनि कालचारखौ जोंनि हारिमुखौ प्रटेक्सन होनायावनो हक जोंनि साख्रि बाख्रि मोननायावनो हक जोंनि दिनै राजनितिक अधिकारनि हक जोंनि दिनै हा हुनि जेंना जेंसि हानि मोनथायनि सायावनो हक दि जोङो दिनैहाय भारतनि संबिधान बादे जि थागिबि हिसाबै इन्डिजिनियास हिसाबै दिनै इउनाइटेड नेशन्सनि बादे जि जों ट्राइबेल हिसाबै जोंहा समान मोनथाय मोननांगौ भारतनि संबिधान बादि जि समान मोनथाय मोननांगौ जों बेखौ मोननो हायाखै गथिखे बिनि थाखायनो फैबाय थानाय समाव जों ट्राइबेलफ्रा सा सानजा भारतनिया
जिहेतु जोंनि इस्युआ कमन मोनसेयानोखा जे थांखियानो मोनसेखा जे सिमाङा मोनसेयानोखा जों ज' जानानै फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि जेंना आरो जेंसि ट्राइबेलफोरनि जेंना आरो जेंसिखौ जों फोजोबस्रांनो हायो बिनि थाखायनो जों गुवारै दिनै मोनसे डिसिसन लादों आरो बे डिसिसननि गेजेरजों जों इउनाइटेडलि जोङो दिनै फैबाय थानाय समाव जोङो मोनसे प्लेटफर्म बानायनानै जों जयै मावलांनायनि बे थांखिखौ जों लादों आरो बे थांखिनि गेजेरजोंनो बर'फोरनि जि समायसा आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि एबा जोंहा जि सिमां दं बे सिमांखौ जोङो दिनै मोगथां महर मोननायनि लामाखौ जों लागोन आरो डिप्ल'मेटिकेलि जोंनि ट्राइबेलफोरखौ बेसेबां सा सानजा भारत आरो जि भारतआवहाय जेसेबां ट्राइबेलफोर दं जि बर'फोरनि लं स्टेन्डिं इस्यु जे राजनितिक अधिकार जे हाहुनि मोनथाय आलादा रायजो सोरजिनायनि जि मोनसे सिमां बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय बिथांमोनखौबो जोंनि जानानै पार्लियामेन्टआव हक मिडियायावनो हक जेखि मेल मिटिङावनो हक जे आइननि बाबै हक जे कनस्टिटिउसनेलि हक दिनै मोनहोनो थाखाय बिथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायदों आरो बिथांमोनाबो जोंनो होनो थाखाय एबा सापर्ट होनो थाखाय दिनै गोसो गोरबोनिफ्राय जोंखौ मोनसे कमिटमेन्ट होदों। थेंक इउ।